दा नै फैलाव आरो जांगिलाया थांग्रोनो ओंखारबाय एसे प्रब्लेम जादों बिसिना बेनिखायनो थांग्रोनो नागिरबाय जोंहा जाथ'वाखै नै दाबो ब्रेकफास्टखौनो खालामबावाखै जोंहा हनै भिक्ट'रा बिन्दास बेरायलागासिनो बा सानग्लासा जांगिला ओमफ्राय फैलावा थांग्रोथोंसै माबा एसे प्रब्लेम जादों फिसानो थ' एसे जों दिनै एसे माबा ओरै मा होनो टावां मनेस्ट्रियाव एसे कभार खालामहैबावनोसै ओमफ्राय ना मा मोनलाय वाटारफला दे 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 आरामनो दे जांगिला ओमफ्राय माबायाथ' मा होनो फैलावाथ' थांग्रोबाय ओमफ्राय जोंहा नै दासो ब्रेकफास्ट जादों एसे जानानै थांग्रोबाय बिन्दास बेरायबाय थानोसै जानानै एकदम हेभि ब्रेकफास्ट मा बियो भिक्टर Chana and noodles. Chana and egg noodles. Asla थानो हाखाला बिदि टेस्टि ना भिक्टर टेस्टि दा दिनैहाय जों थांगोना जाहैबाय मा होनो टावां मनेस्ट्रियाव थांसै ओमफ्राय जोंनि बे डनरुप हमस्टेयाव माने मैया मोनायाव थाफैदोंमोन हटेल दं फुल फेसिलिटि आरो बिन्दास गोसोबायदि नैबेखौ मैया बिराद दामै दामै उन्दुदों जों साउन्ड सिस्टेम दं नै बिन्दास दामै दामै उन्दुबाय ओमफ्राय दा थ' दे बिदिबा रेडि जानोसै ओमफ्राय लामायाव लोगो मोनलायसिगोन ओंखारलांबाय थानोसै दे बेवहाय जांगिला आरो फैलावा उन्दुदोंमोन ओमफ्राय बेवहाय आं हारसिं थांबाय थांनायाथ' बिसोरो खेव जाया नामा अलमस्ट रेडि लागेजआ पेक जाजोब्बाय आंनाबो जाबायानो फैद' माने हरखो फैद' नैबे एसेल'सो जाबाय खाफिननांगोन र' नैबे एसेल'सो जादोंलै main गेटखौ मोनाखै नामा बेजोंसो लामाया बेजों नैबेजों ओरैजोंथ' जेबो गैया लामासो ओमफ्राय नैबेजोंनो दर्शन चलो थ' जों नैबेजों ओरै हाबबोबाय दा ओमफ्राय नैबेजों ओरै हाबलांसै बहुद टुरिस्टफोर दं नायनोसै र'
गोजौथार बान्था गाखोनो हागोन ना मेंगोन नामा मदद औ गाखोनोसै बेहाय गोजौ सिङाव बेनोमोन नामा गेटआ मेन गेटआ मनेस्ट्रिनि गेटआ बेनो बै सिङाव बुरजा ग्रुपआ बिसिना र' सिङाव हाबनानै देखायनोसैलाय 이거 비싸잖아. Clockwise na, hindi clockwise. 이제 मेंगुलायबाय एकदम बैनिफ्रायनो थाबाय फैनानै एसे गोजौआव थांबावनांगौ माने मेंबाय उनाव ओरैनो बेग दंखायो बेसेबा गिलिर 5 किल'सो जागोन ओमफ्राय थाबायबाय न'बो दंजोबो बेयाव बहाय बै मानसिफोरनि न' खोमा ना बेनो ঠান্ডার বলে এত ভালো হয়েছে হ্যাঁ পাহাড়ি গোলা माधब बिथोराव बाय थाबोखलै फैगासिनो दं एसेसो माबाफोर मिन्थियो नामा मनेस्ट्रिनि आं जेबो बागै जायखिया आं बेखौल' मिन्थियो जे टावांआ नैबे मनेस्ट्रिनि थाखायनो फेमास होननानै जादोंदांलै एसे सिथाव मेंबाय नैबे मनेस्ट्रियावनो बेयो स्कुल स्टाडिस आरोखि ना सेन्टार फर बुद्धिस्ट कालचारेल स्टाडिस टावां मनेस्ट्रिनिफ्राय ओमफ्राय नै ओरै भिउ दं शानदार भिउ एकदम मजा बरिया भिउ बेयो क्या नाम था वो वाटरफॉल? नोरानांग हाँ? हम लोग सिक्किम में भी जा सकते हैं बाइक से दार्जिलिंग वेस्ट बेंगल से बहुत लोग आया माने बियो माने मनेस्ट्रिया बहुत पुरानानो ओमफ्राय सिगांथारनिया गोलैदों नामा आंखौनो ओमफ्राय गोलैनानै 1997 आव माने बानायफिनदों बेखौ बिदिनो ओमफ्राय दालाय लामाया बहाय खननै फैदों नैबे मिउजियामनिखौ माने इउटुबाव दा हगार होनदों आं हगारनो हानाय नंला आं नायनानै फैनोसै ओरै मन्दिरखौ हगारजायो होनदों खिन्थु नायनोसै र' दा माखौ हगारजायो हगारजायै बायदिखौ हगारजाला हगारजानाय बायदिखौ हगारनोसै थ' दे Hai. Hai. Mau lagi masih tuh. थ' बस जोङो नै माबा मा होनो टावां मनेस्ट्रियावहाय फुरा एक्सप्लर खालामखांजोब्बाय ओमफ्राय नै मा होनदों थाब थांसै थाब जालाबाय हाखु दाखु खालायबाय आंखौ माबाया माधबा नायलाय मोनबा 6टासो लाखानांगौ दे बांफोर लानोसै
ओमफ्राय नै आंना बे माबाया गफ्र'आ माने मा होनो मेम'रिया फुल जाबाय दा बेखौ लेपटपाव ट्रेन्सफार खालामनानै लानोसै आङो ओमफ्राय दा थांसै डाइरेक्ट माबायाव नुरानं वाटारफलाव थ' फुरा एक्सप्लर खालामखांजोब्बाय जोङो ओमफ्राय दा माखौबा देखायनो मोनैखौ आङो हगारनो हानाय नंला गाज्रि दामोन जास्ट ओरैनो सानिफ्रायल' आङो देखायनो हासिगोन थ' दे बिदिबा नुरानं वाटारफलावहाय लोगो मोनलायसिगोन थ' बे टावां मनेस्ट्रिनि भिडिअखौ बेयाव फोजोबथ'नोसै थ' बाय